खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मुसलपुर ब्लक BPFनि सानै दैदेनगिरिखौ 6 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामबाय। रेब नेत्यानन्द बरगयारिनि गोसोखांथि जथुम्मा क'क्राझाराव खुंफुंनाय जादों। बाक्सा जिल्लानि कमल कुमार बर'आ चाइनायाव खुंजानो गोनां जेथि वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025नि थाखाय सायख'जादों। सोरखारा सा सानजा हादोरनो टेक्स रेभिनिउ महरै 8,660 कोटि रां होदों। आसामा बयनिख्रुइबो बांसिन बाहागो मोनदों। आसामनि थाखाय जारिमिनारि थुलुंगानाय 34 किल'मिटार काजिरङा एलिभेटेड करिडरआ साख्रि आरो इक' टुरिजमखौ गनायथि होदों। आसामनि थाखाय जारिमिनारि थुलुंगानाय 34 किल'मिटार काजिरङा एलिभेटेड करिडरआ साख्रि आरो इक' टुरिजमखौ गनायथि होयो। ब्रह्मपुत्र दैमायाव फेरिया थाबथानायनि उनाव 88 दावबायारिफोरखौ रैखा खालामनाय जादों। नायबिजिरबाय थानायनि गेजेरावनो जुबिन गार्गनि बिसिया बुङो न्याय जागोन। टेयक लामा जाब्रबथायाव आसाम पुलिस अफिसारनि जिउ खहा, 7 गुबुन जोखोम। इन्डिया चाइनाया 5 बोसोरनि थाखाय 26 अक्ट'बरनिफ्राय थोंजों बिरखंफोरखौ जागायफिनगोन। लाभलिना बरग'हाया 28 बोसोर बैसोआव आगान सुरबाय। आसाम सीमा दैथायहरदों गावनि हामलायथि। गिबि खौराङावनो दङ मुसलपुर ब्लकआव BPFनि सानै दैदेनगिरिखौ 6 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामबाय। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ मुसलपुर ब्लकनिफ्राय गावनि सानै दैदेनगिरिखौ 6 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामदों। सासपेन्ड खालामजानाय सुबुंफोरा जाबाय मुसलपुर ब्लकनि BPFनि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि महरै खामानि मावबोनाय रिन्दौ बसुमतारी आरो बे एके ब्लकनि BPF माइन'रिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलम। दोलोनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सानैबो दैदेनगिरिखौ दोलोनि लुबैनायनि बेरेखा सानजानाय खामानिफोराव बाहागो लानायनि थाखाय दोनथ'नाय जादों। BPFनि दैदेननाया दोलोनि आब्रुथि आरो खौसेथिखौ लाखिनो थाखाय गोख्रों राहा लानाया गोनांथारमोन होनना बुङो। बे थिरांथानि जाहोनाव बे सानै दैदेनगिरिखौ दोनथ'नाय समाव दोलोनि गासैबो खामानिफोरनिफ्राय जानगाराव लाखिनाय जागोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ रेब नेत्यानन्द बरगयारिनि गोसोखांथि जथुम्मा क'क्राझाराव खुंफुंनाय जादों। 22 सेप्तेम्बर खालि गुवाहाटीआव रुंसारि जानाय बर' हारिनि सासे मानगोनां खृष्टान फुजारि रेब नेत्यानन्द बरगयारिखौ मान बावनो थाखाय क'क्राझारनि बालाजान तिनालिनि साखाथियाव थानाय खौरां मिशन गेलेग्रा फोथाराव गोसोखांथि आरो साबायखर बावनाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारिनि जागायनाया असमिया, बर' आरो सातालिक रावआव आरज गाबनायजों आरो बाइबेल फरायनायजों जादों। गिर्जानि दैदेनगिरिफोर, मेलेमजिबिफोर आरो सुबुं थान्दैजों लोगोसे गोबां बुंथिगिरिफोरा रेब बरगयारिनि समाजाव बिहोमा होलांनाय बिहोमाखौ मान बावो। देंखोआरि आरज गाबनाय आरो जर'खा मान होनायबो जादोंमोन। बे हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि आरो जिरन बसुमतारीजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोर आरो रोजासेनिबो बांसिन नुजाफैदों। रेब बरगयारिया असमिया, बर' आरो इंराजि रावफोराव लिरनायनि थाखाय आरो हादोर नाङारि खृष्टान जथुमफोराव भारतनि जानानै खामानि मावनायनि थाखाय बयजोंबो मिथिजायोमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि कमल कुमार बर'आ चाइनायाव खुंजानो गोनां जेथि वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025नि थाखाय सायख'जादों। बाक्सा जिल्लानि बाथौपुरी गामिनि कमल कुमार बर'खौ 14 अक्ट'बरनिफ्राय 20 अक्ट'बरसिम चीननि इमासानाव जानो गोनां जेथि बुहुमनां कुंफु चेम्पियनशिप 2025आव भारतनि जानानै गेलेनो थाखाय सायख'नाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला 27 आगस्ट 2025आव NERE इम्फल, मणिपुराव मोनसे आनजाद नायनायनि उनाव कमलखौ वुसु एस'सिएशन अफ इन्डियाया सायख'दों। बिथाङा बाक्सा जिल्ला वुसु एस'सिएशननि नेहाथारि आरो फोरोंगुरु दानसर रिभेरा आरो टिंकु चन्द्र ब्रह्मनि नायदिंनायाव फोरोंथाय लादोंमोन। बिथांनि सायख'नाया जिल्ला आरो बर' सुबुं समाजखौ गोग्गानायजों आबुं खालामदों, मानोना बिथाङा गावनि कुंफु रोंगौथिखौ दिन्थिनानै बुहुमनां थाखोआव बादायलायगोन। ब्रैथि खौराङाव दङ सोरखारा सा सानजा हादोरनो टेक्स रेभिनिउ महरै 8,660 कोटि रां होदों। आसामा बयनिख्रुइबो बांसिन बाहागो मोनदों।
से अक्ट'बराव मिरु सोरखारा सा सानजा ओनसोलनि 8 हादोरसाफोरनो एडभान्स टेक्स डिभलुसन महरै 8,668 कौटि रां हगारना होदों। आसामा 3,178 कौटि रांनि देरसिन बाहागो आरजिनो हादों। बेनि उनाव जाबाय अरुणाचल प्रदेश 1,785 कौटि, मेघालया 779 कौटि, मणिपुरा 727 कौटि रां, त्रिपुराया 719 कौटि रां, नागालेन्डआ 578 कौटि रां, मिज'रामआ 508 कौटि रां आरो सिक्किमआ 394 कौटि रां। रांखान्थि बिफाना बुंदों दि बे राननाया रायजोफोरखौ फोरबोनि समाव फुन्जि खरसा बांहोनाय आरो अनसाय मावथांखिफोरखौ राङारि मदद होगोन। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारमणखौ साबायखर बावनानै बुङो दि बे राङा आइजोनि जौगानाय आरो जौगाथायनि नाजानायखौ गोख्रै खालामगोन। नाथाय बे बोसोरनि आसामनो 3,178 कौटि रां दिहुननाया थांनाय बोसोरनि 5,573 कौटि रांनिख्रुइ जोबोद खम। भारतनि संबिजिरनि बायदिब्ला मिरु सोरखारनि खाजोनानि 40% बाहागोखौ बोसोरफ्रोमबो रायजोफोरनो राननानै होनाय जायो। बाथि खौराङाव दङ आसामनि थाखाय जारिमिनारि थुलुंगानाय 34 किल'मिटार काजिरङा एलिभेटेड करिडरआ साख्रि आरो इक' टुरिज्मखौ गनायथि होदों। मोनसे मख'जाथाव थिरांथायाव मिरु केबिनेटआ 6,957 कौटि रांनि रां बावजाजों काजिरङा ओनसोलाव NH 715 खौ फुवारनाय आरो 34 किल'मिटार गोजौ करिडर लुफुंनो थाखाय गनायथि होदों। इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सनवाल बिथाङा बुङो दि बे हाबाफारिया दावगानायखौ बांहोगोन, जिब जुनारफोरखौ उदाङै थांलाय फैलाय खालामनो खाबु होनानै जिब जुनारफोरखौ रैखाथि होगोन आरो इक' टुरिज्मखौ बांहोगोन। बे मावथांखिनि गेजेरजों 15,42,000 सुबुं सान थोंजों खामानि आरो 15,19,000 सुबुं सान इनडाइरेक्ट खामानि सोरजिगोन होनना साननाय जादों। बेयाव 30.22 किल'मिटार फोसाबनाय लामाफोर आरो 21 किल'मिटार बाइपासजों दंफायो, जाय जाखामुन्धा आरो बकाखाताव होंगो दोंगो जानायखौ खमायनो थाखाय गाहाम राजा लामा, रेलवे आरो बिरखं गाथोनफोरखौ फोनांजाबो। द'थि खौराङाव दङ ब्रह्मपुत्र दैमायाव फेरिया थाबथानायनि उनाव 88 दावबायारिफोरखौ रैखा खालामनाय जादों। 2 अक्ट'बर खालि निमाती घाटनिफ्राय माजुलिनि आफलामुखसिम थांनाय प्रयानुस जे नाव गारिया गोख्रों बोहैनायनि जाहोनाव ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव थाबथानानै थायो। बै समाव बेयाव गं 88 पेसेन्जार 3 गारि आरो गं 22 मटर साइकेल दंमोन। स्निथि खौराङाव दङ नायबिजिरबाय थानायनि गेजेरावनो जुबिन गार्गनि बिसिया बुङो न्याय जागोन। सिंगापुरनि बिबानगिरिफोरा गावसोरनि रिपर्टखौ जुबिननि नखरजोंल' फोरमायगोन आरो रायजो राजानो फोरमायाखै। रोजाबगिरि जुबिन गार्गनि रान्दि बिसि गरिमा सइकिया गार्गआ गावनि फिसायनि थैनायनि सायाव नायबिजिरनायाव धैर्य आरो फोथायनायनि थाखाय खावलायदों। गरिमा बिथाङा खौरां बिजोङाव मिथिहोयो दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो बियो जेबो थिरांथायाव सौहैनो एबा रायजो राजानि बिबुंथि होनो हानाया समनि गेजेरावनो आवगायगोन। बिथाङा बुङो दि बिथाङा आयेनारि खान्थिनि सायाव फोथायनाय दं। आं आबुङै फोथायनाय दं दि न्याय मोनगोन। जों थाबैनो सैथोखौ मिथिगोन। सोरबा दायनिगिरि मोनोब्ला बेनि फिनजाथाय जागोन। स्पेशल DGP MP गुप्तानि दैदेननायाव स्पेशल इन्भेस्टिगेशन टीम SITआ श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ हमनायनि सायाव रोखा खालामो आरो बुङो दि दासआ गुबुनफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। गुप्ता बिथाङा बुङो दि लोब्बा थानाय सुबुंफोरनि नटिस हरनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनखौ 2 अक्ट'बरनि गेजेराव नुजाथिनो बिथोन होनाय जादों। पस्टमर्टेम रिपर्टनि सोमोन्दै गुवाहाटीनिफ्राय रिपर्टआ आबुं जाबाय। दिल्ली रिपर्टआ दासिमबो आद्रा दं। सिंगापुरनि बिबानगिरिफोरा गावसोरनि रिपर्टखौ जुबिननि नखरजोंल' फोरमायगोन आरो रायजो राजानो फोरमायाखै होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 9थि खौराङाव दङ टेक लामा जाब्रबथायाव आसाम पुलिस अफिसारनि जिउ खहा, 7 गुबुन जोखोम। आसामनि टेक ओनसोलाव 1 अक्ट'बरनि मोनायाव जानाय मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे गोजौ थाखोनि पुलिस अफिसारनि जिउ खहा जायो आरो गुबुन 7 सुबुंफोरा जोखोम जायो। जिउ खोमानाय सुबुंखौ भगमुख पुलिस थानानि अफिसार सत्येन्द्र मालाकार होननानै सिनायथिनाय जादों। बिथांनि गारि, जेराव 7 पुलिस अफिसार आरो सासे जायगानि थागिरि दंमोन, भगमुखनिफ्राय बानायसिम थांगासिनो दंमोन।
बे समावनो बरिजाजेनि खाथियाव मोनसे जाब्रबथाय जायो। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव साब इन्सपेक्टर मरमी नाथ आरो कमान्ड' सानै कनस्टेबल आरो जायगानि थागिबि पपन गगৈ दं। गिबियावनो बिथांमोनखौ तियक गुदि सावस्रि मिरुसिम लांनाय जादों आरो उनाव जरहाट मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम लांनाय जादों, जेराव मावख'गिरि मालाकारखौ सफैनाय लोगो लोगो थैबाय होनना फोसावनाय जायो। जाय सुबुंफोरा बे जाथायखौ नुदोंमोन बिथांमोनहा मोनसे गोब्राबै जाब्रबथाय खोनादोंमोन, जेराव गारिखौ नुदों आरो सिङाव थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय बेनि खिरखिफोरखौ सिफायदोंमोन। जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। गुथि खौराङाव दङ इन्डिया चाइनाया 5 बोसोरनि उनाव 20 अक्ट'बरनिफ्राय थोंजों बिरखंफोरखौ जागायफिनगोन। 5 बोसोर थाद'नायनि उनाव भारत आरो चीननि गेजेराव थोंजों बिरखंफोर 20 अक्ट'बर 2025निफ्राय जागायफिनगोन। इन्डिग' एयारलाइन्सआ कलकाता आरो गुवांगझौनि गेजेराव सानफ्रोमबो नन-स्टप फ्लाइटफोर सालायगोन। बेनि उनाव उफ्रा लामाफोर जागायनोबो थांखि लादों, जेरै दिल्लीनिफ्राय गुवांगझौसिम। सीमायाव नांजानायनि जाहोनाव बे थोंजों बिरखं सिबिथायफोरखौ बन्द' खालामनाय जादोंमोन आरो उनाव कभिड-19 महामारिनि समाव आबुङै बन्द' खालामनाय जादों। खौरां जागायजेननायखौ सोमोन्दोखौ बांहोनो थाखाय मोनसे मोजां थांखि महरै नायनाय जादों। जानो हागौ सोरबा हादरनि गेजेराव फालांगि, दावबायारि आरो गावजों गाव सोमोन्दोखौ गोबां होनो हायो। जेथि खौराङाव दङ लाभलिना बरग'हाइया 28 बोसोर बैसोआव आगान सुरबाय। आसाम सीएमआ दैथायहरदों आरो हामलायथि बावहरदों। अलिम्पिक मेडेल देरहागिरि बक्सार लाभलिना बरग'हाइया 28 बोसोर बैसोआव आगान होबाय। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव गावनि हामलायथि होनानै बिथांखौ आसामनि फिसाजो आरो हादरनि गोग्गानाय होननानै बुंदों। 1997 मायथाइनि 2 अक्ट'बराव गलाघाट जिल्लायाव जोनोम जानाय लाभलिनाया बक्सिं आरो थांनायनि सिगां मुय थाईजों गावनि गेलेमु केरियारखौ जागायदोंमोन, जेराव टकिय' अलिम्पिकआव ब्रन्ज, 2022 एशियान चेम्पियनशिपआव सना, 2023 एशियान चेम्पियनशिप रुपा आरो 2023 मायथाइयाव बुहुमनां चेम्पियन जानो हादों। 11थि खौराङावनो दङ ब्रेकिं निउज। शेखर गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ हमबाय। आसामनि मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनाय जाथायजों लोब्बा खालामनानै मैया शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ खायो। सानैखौबो हमनायनि सिगां 6 दानसिम सीआईडीआ सोंथि खालामदों। मख'नो गोनांदि जेब्ला रोजाबगिरिया रुंसारि जादोंमोन अब्ला सानैबो सिंगापुराव दंमोन। आरोबाव मिथिबावगोन, सोंथि खालामनाया सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।